मा जाखो फेसबुकखौ खुलिबानो मार्डार किडनेप ड्राग्स बायदिसिनाखौ नुनो मोनदों। जियानो जाया मानो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय बावहरग्रोबाय आरो नोंथांमोना निउसफोराव नुनो मोनदों जे मैया गुवाहाटीनि हाथिगाव मोनसे जाब्रबथाय जाथायनि थाखाय सर्ट सार्किटनि थाखाय गोबां नखरानो बा गोबां न' खामनाय नोंथांमोना नुनो मोनखादों। जुदि नोंथांमोना फेसबुकफोरखौ नायदोब्ला आरो सर्ट सार्किटनि गेजेराव हाथिगावआव मैया अर खामदों गासै गं 40सो न'फोरा खामसावदों बा हांगार जालांदों। लोगोसे बेजों लोगोसे बे गारि मथरफोरा खामदों। लोगोसे नोंथांमोना आं फट'खौ होनो नाजागोन, नोंथांमोना फट'खौ नायना लाबानो जाबाय। एकदम गाज्रि थासारि, गाज्रि रोखोमै खामदों आरो गाज्रि रोखोमै अर नांदों। लोगोसे आसामाव 10 आरो 12 मेनि गेजेराव 40,000सो एपइन्टमेन्ट होनाय जागोन होननानै आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। बेबो जोंनि आसामनि थाखाय मोजां खोथा, नाथाय बर' रायजोनि थाखाय बिटिआरआव माब्ला साख्रिनि खौरांफोरा ओंखारगोन, माब्ला साख्रिफोरा ओंखारगोन, बे जोंनि गोसोआव सोंथि जायो न'। ओंखारबा मोजां जागौमोन बेखौनो गुरै खावलायो। लोगोसे बेजों आसामावबो बांग्रिं जानायनि मोनसे खोथा दं आरो निउसफोराव नोंथाङा नुनो मोनदों आरो बेखौ रिसार्च सेन्टार हगा बिस नेदारलेण्डनि बिथांमोना फोसावदों जे आसामावबो जानो हागौ, बेनिखायनो एलार्ट खालामना होदों। जियानो जाया मानो बे समावनो नोंथांमोना आं मोनसे मोजां खौरां होनो सानो जे दुबाइ आरो इन्डियानि गेजेराव बुलेट ट्रेननि मोनसे लामा बनायदों आरो बे लामाया 2000 किल'मिटार फारागथि आरो बे फारागथिखौ जों 2 घन्टानि गेजेरावनो जाफुंनो हागोन आरो कनस्ट्राक्सना सलायगासिनो दङ आरो आसा खालामो थाबनो बे कनस्ट्राक्सना जागोन आरो इन्डियानिफ्राय दुबाइसिम थांनो आरो बायदिसिना जोंनि सावथुन मुलुगनि सुबुंफोराबो बेयाव शुट खालामनो हागोन भिडिअफोरखौ। आसा खालामो बे टेनेला थाबनो जागोन। आरो ससियेल मिडियायाव गोबां भिडिअफोरखौ नुनो मोनदों जे जायफोरा एग्जाम होदो बिथांमोना गले गले खनले बुंनायखौ नुनो मोनदों मा एग्जामाव पेपारा गोबां टाफ जादों, एग्जामखौ मोजाङै लिरनो हायाखै। दा आंनि सोंनाया जादों एग्जामनि सिगाङाव बा एग्जामनि आगोलाव नोंथांमोना मा खालामदोंमोन, नोंसोर मा खालामदोंमोन? पाबजि गेलेदोंमोन ना फेसबुक गेलेबाय थादोंमोन, फेसबुकनि ना भिडिअफोरखौ नायबाय थादोंमोन ना रिल्स बानायबाय थादोंमोन? एग्जामाव जेब्ला जिरायनो थाङो एग्जामनि सिगाङावनो फरायना लाखानांगौ। बेनिखायनो गोरोन्थिया सोरनि दा? एग्जामनि आगोलावनो फरायाबासिनो फेसबुकखौ नायनानै इन्स्टाग्रामाव रिल बानायनानै जुदिहे नोंथांमोना दङब्ला एग्जामाव नोंथांमोना बोरै लिरनो हानो, नंगौना नङा? बेनिखायनो एग्जामनि सिगाङावनो बेखौ गासैबो प्रिपेरेसन खालामना लानांगौ आरो नोंथांमोना जुदि फरायोबा एग्जामाव लिरनो हायैनि खोथायानो गैया। बेनिखायनो गार्जेन जायफोर बिमा बिफा बिथांमोनखौबो आं फोरमायनो सानो जे गथ'नि एग्जाम थानाय समाव बा एग्जामनि आगोलावनो गथ' गथायखौ मोजाङै लाखिनाया बिमा बिफानि बियो मावनांगौ खामानि आरो बिमा बिफाया गथ'खौ मबाइल नायदो नायाखै, जामबुं लादो लायाखै, सोरजों रायलायदो सोरजों मा खालामदो बेफोरखौ नोजोर लाखिनाया गाहाम। बेनि अनगायैबो गथ'फोराबो बेफोराव सांग्रां जानाया गाहाम। मानोना एग्जामनि आगोलावनो फरायालासिनो एग्जामनि समाव एग्जामखौ मोजाङै पेपारखौ लिरनो हायाखै बा पेपारा टाफ फायदो होननानै बुंबोला सोर फोथायनो, नंगौना नङा? बेनिखायनो एग्जामनि आगोलावनो नोंथांमोना एग्जामनि आगोलावनो प्रिपेरेसन खालामना लानांगौ आरो एग्जामनि उनाव बा एग्जामनि समाव जुदि नोंथांमोना लिरनो हायाखै, एग्जामा टाफ जादों, पेपारा टाफ जादों होनना बुंबा बोरै जानो, नंगौना नङा? बेनिखायनो एग्जामनि आगोलावनो जायफोरा फरायना लादो बिथांमोना निस्सय लिरनो हाखादो आरो बिथांमोना बेफोरबायदि कमेन्ट खालामाखै। बेनिखायनो पाबजि साबजि गेलेनायखौ बाद हो। गोबां सुबुंखौनो गोबां गथ' गथायखौनो नुनो मोनदों जोङो पाबजि गेलेयो, गोबां लाइमोनानो पाबजि गेलेयो, फ्रि फायार गेलेयो, बायदिसिना गेमाव बेस्टता जाना थायो आरो रिल्स बानायो सिख्लाफोराबो। स' बेफोरखौ दा आं बुंनायनि थाखाय आंखौ गाज्रि मोननानै जेबो खामानि होआ। आं नोंथांमोननि मोजांनि थाखायसो बुंदों। जाय समखौ नोंथांमोना बाहायनांगौ, जाय समाव नोंथांमोना फरायनांगौ, बे समखौ जुदि बाहायनो हायाबा, बे समाव जुदि मोजाङै फरायनो हायाबा नोंथांमोननि समा आरो बेक फैफिननाय नङा आरो बे समा ओरैनो थांगोन। बोसोरसे ड्रप आउट जानाय माने बेक जानाय माने गोबां समनि नोंथांमोना थुंगेलांगोन, नंगौना नङा? समखौ ओरैनो मोना आरो समा ओरैनो फैबाय थाया। समा थांनाय समा गिदिंनानै माब्लाबा फैखाया। बेनिखायनो जायफोरा एग्जाम होदो मोजाङै हो आरो मोजाङै प्रिपेरेसन खालामनानै एग्जामखौ होबानो जाबाय। नाथाय एग्जामनि पेपारा टाफ फायदो होननानै बुंबोला जाया। बेनि बुंनायनि सिगांनो नोंथाङा आगोल मा खालामदोंमोन बेफोरखौ निजे नायग्रोना लानांगौ आरो बेनि सायावसो कमेन्ट बानायनांगौ। बेटाफोर बासाफोर पाबजि गेलेबावनो दा एग्जामखौ लिरनो हायाखै। जियानो जा मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ आरो मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों, जय बर' हारिनि। बाय बाय।